खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया बरायबाय। लोगो नोंथांमोन, थारैनो जोङो बयबो जिउआव देरहासार जानो लुबैयो। जोङो बयबो हास्थायो लाइफआव साक्सेस जानो, आरो दिनैसिम जाय बिथांमोना साक्सेस आरो देरहासार जादों लोगो नोंथांमोन, थारैनो बिथांमोनाबो रावबो सिगां देरहासार नंग्रोखायामोन, रावबो साक्सेस नंग्रोखायामोन। बिथांमोनाबो नों आं बायदि सासे फेलार आनसाक्सेस सुबुंमोन, नाथाय बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि साननायानो दिनै बिथांमोनखौ साक्सेस खालामदों। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोननि सायाव आङो साक्सेसनि बागैनो बाथ्रा बुंगोन। आङो जोंनि साननायनि सायावनो बाथ्रा बुंगोन, मानोना इंलिसाव फंसे बाथ्रा दं, दा मोस्ट पावारफुल थिं इन द वर्ल्ड इज थट। बे बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन माबाफोर बुस्थु आरो जिनिस दङब्ला बेनो जाबाय जोंनि साननाय। जोंनि साननायानो जोंखौ गोरिब खालामगोन, जोंनि साननायानो जोंखौ माहाजोन खालामगोन, जोंनि साननायानो जोंखौ फेलार खालामगोन, जोंनि साननायानो जोंखौ देरहासार खालामगोन। लोगो नोंथांमोन, थारैनो नोंथांमोना माबोरै जानांगौ बेलाय बिदि साननो हागौ। आङो दिनै नोंथांमोननि सायाव बिनि बागैनो आङो बाथ्रा बुंगोन। लोगो नोंथांमोन, थारैनो नों जुदि सोरबा सासे बिबायारिनाव नोङो जुदि सोङोब्ला बले नोंथांनि साननाया मा, अब्ला बे बिबायारिया नोंथांखौ निस्सय बेबायदि उत्तर होगोन, नोंथांनि कुइसननि एन्सारखौ बेबायदि होगोन। आंनि साननाया बेनो जे दिनैनि दिनाव बे सानसेयाव जेरैखि जाया आङो अबेनिफ्रायबा बोथिसे ओंखामनि थाखाय आङो बुथुमनो हायोब्ला, अबेनिफ्रायबा आङो 20-30 थाखा 40 थाखा आं फैसा मोनोब्ला आङो दिनै आंनि उदैखौ सुफुंनो हागोन। बिथांनि साननाया बेल' जागोन। आरो जुदि आङो सोरबा हाजिरा मावग्रा, सोरबा सप्ताहिक हाजिरा मावग्रा, सोरबा सानसेबानि हाजिरा मावग्रा जुदि सुबुंनाव आङो जुदि सोंनो थाङो, बेनाव नोङो जुदि सोङो, बे बुंगोन जे आंनि साननाया बेनो दे दिनै सानसे मानियाव बबेनिफ्रायब्ला आं जुदि 250-300 थाखा मोनोब्ला, बा आङो सप्तासेयाव उमुक इसिबां थाखा मोनोब्ला आं आंनि न'खरखौ, आंनि न'खरनि उदैखौ आं सुफुंनो हागोन, लोगोसे आंनि उदैखौ आं सुफुंनो हागोन। बिथांनि साननायाबो बेल' जागोन। आरो बिनिफ्राय जुदि नोंथाङा सोरबा सासे जायफ्रा माहिलि सिस्टेम दरमा लाग्रा, जायफ्रा जब मावग्रा, जुदि नोङो बिसोरनाव सोङो, बिसोरो ओरैबायदि नोंथांनि कुइसननि एन्सारखौ होगोन जे बे मान्थलि आङो जुदि 20,000, 30,000, 10,000, 15,000 जुदि आङो मोनोब्ला आङो आंनि न'खरखौ आङो मोजाङै सालायलांनो हागोन, बा आंनि साननाया जाफुंगोन होननानै बिथाङा सानो। आरो लोगो नोंथांमोन, थारैनो नाथाय बैफोर सुबुंनाव नोङो जुदि सोङो, जायफ्रा कन्ट्रेक्टर, जायफ्रा बिजनेसमेन, जायफ्रा गिदिर गिदिर बिजनेस मावो, जुदि नों बिसोरनाव सोङो, बिसोरनाव नोङो जुदि बुङो जे नोंसिनि साननाया मा, अब्ला बिसोरो ओरैबायदि एन्सार होगोन जे जोंनि साननाया बेनो बोसोराव जेरैखि जाया आंनो इसिबां पेकेज नांगौ, आंनो बोसोरसेयाव आंनो 20 लाख 30 लाख आङो बेंक कन्टेक्टनिफ्राय मोनगोन, बा आङो इसिबां मोनगोन। बिथांनि साननाया बे दिनै नोङो जुदि रिलायन्स इन्डास्ट्रिनि मालिक धीरुभाई आम्बानी, मुकेश आम्बानी मोनाव जुदि नों सोंनो थाङो, बिसोरनि साननाया ओरैबायदि जे आङो 10 बोसोरनि उनाव आंनि प्लानिंआ बेबायदि, 5 बोसोरनि उनाव आंनि प्लानिंआ बेबायदि। बिथांमोननि गल्डआ ओरैबायदि गोबाव सम, 5 बोसोर 10 बोसोर प्लानिं लानानै बिथांमोना खामानि मावो, आरो 10 बोसोर 5 बोसोरनि उनाव आंनि इनकामा इसिबां जागोन, इसिबां कौटि थाखा जागोन, इमान जागोन। बिथांमोननि साननाया बे। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोननि सेराव बेखौनो बुंनो सानदों, दिनै जोंनि साननायानो जोंखौ साक्सेस खालामगोन। जोङो जिमान गोलाव जोङो प्लेनिं खालामनानै, जिमान गोलाव जों गल बानायनानै, जोङो प्लेनिं खालामनानै जोङो साननायजों लोगोसे खामानि मावगोन, इसिबां नोंथाङा साक्सेस मोनगोन। दिनै जोंनि गामियारिनि मानसिफ्रा, जोंनि न'खरनि मानसिफ्रा मा सानो, गावनि बोथिसे ओंखामनि थाखाय बांसिन खारनायनि थाखायनो साननाया बेनो जे जेरैखि जाया आंनो बोथिसे ओंखाम नांगौ, जायनि थाखाय बे बोथिसे ओंखामखौल' मोनो। लोगो नोंथांमोन, थारैनो जोंनि गामियारिनि गामियारिनि मानसिफ्रा एबा जोंनि ससाइटिनि मानसिफ्रा मा सानो जे आङो मोनसे जब मोनबानो, मोनसे साख्रि मोनबानो आंनो जाबाय, जायनि थाखाय बे साख्रिनि थाखाय खारो आरो बेखौल' मोनो। नाथाय लोगो नोंथांमोन, नोंथाङा मालाबा कार्पेट देनो दे मुकेश आम्बानी बायदि आंबो जागोन, नोंथाङा मालाबा कार्पेट देनो जे आंबो रतन टाटा बायदि आंबो जागोन, नोंथाङा मालाबा कार्पेट देनो आंबो बिल गेट्स बायदि जागोन। रावबो जों साना, जायनि थाखाय नोंथाङाबो नाजाया, आंबो नाजाया, बिनि थाखाय जों जानो हायाखै। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, नोंथाङा सान आरो नोंथाङा माव, निस्सय नोंथाङाबो जागोन। जुदि आङो दिनै नोंथांनाव कुइसन सोङो जे ताजमहलखौ बबाव बानायग्रोनाय, अब्ला नोंथांमोना निस्सय बिनि उत्तरखौ होगोन जे ताजमहलखौ आग्रायाव बानायग्रोनाय जादोंमोन। नाथाय नोंथांमोन, मालाबाबो बे ताजमहलखौ आग्रायाव बानायग्रोनाय जायाखै। ताजमहलखौ जुदि बानायग्रोदोंबा सोरनिबा गोसोआव बानायजाग्रोदों जे ताजमहल आं बेबायदि न' लुगोन होननानै सोरनिबा गोसोआव बानायजाग्रोदों आरो सानग्रोदों बियो, जायनि थाखाय बिनि साननायखौ बियो मोगथां महराव बानायबाय। दिनै जोङो बे ताजमहलखौ नुनो मोनदों। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, नोंथांनि साननाय आरो आंनि साननायानो जोंखौ जिउआव देरहासार आरो साक्सेस खालामगोन। आङो बेखिनिखौ बुंनानै दिनै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।